जोंहा राजगढ़ ईटानगर रोड 415 नि खाथियाव राजगढ़ सेन्टार मोनहां राजगढ़ हलंगी मोनहां मोनसे गोदान हटेल खुलिदों हटेल बैराथि नोंथांमोननो देखायनो नागिरदों नै हाबबायानोसै आं नै हटेल बैराथि नङा होमबा बिराद मोजां जाखादोंलै नै अन्नानै नोंथांमोना हेफाजाब खालामदो मा मोनो बेखौ खोन्थाहरदो आरो माथो मोनगोन ओंखाम बिदिनो लकेल ओंख्रि जा अर्डार खालामो बेखौनो मोनजोबगोन आरो आच्छा जेनेबा थास' बिसुंजों गासिबो मा जानो गोसो अनलाजों दाउ नङा होमबा बर'नि आइटेम आरो सबाय साम' आरो दिन्थिनो नागिरदों आङो नै बे बेनारा हटेल बैराथि बिराद मोजां जादोंलै बे हटेल बैराथि नामा एसे देखायनोसै सिङावबो नै जागायजेनबायानो आरो दिनैनिफ्राय जागायजेनबाय नै जोंना बायद'आ कुकआ इन्टारनेसनेल कर्स लाना फैनाय नामा नै सासे दे मा मोनो होनदों ओरैनो सबाय साम' अमा गोरान माबा नारजि थोलो नारजि थोलो नङा नारजि दोलो सबाय साम' आरो बिदिनो बर'नि जानाय आइटेमफोरखौ मोनजोबगोन नङा होमबा दे जागोन दे नै बयबो अनसायफैदो जायखिजाया हटेला फ्राय मोजाङानो नै नैबे राजगढ़ खाथियावनो हलंगि राजगढ़ बेखौ लाबाय आङो देखायखांबाय हटेल बैराथि नै जायखिजाया मबाइल नाम्बार साम्बारखौ होखाजोबदों दा नै बेयाव दंखाजोबो नै मबाइल नाम्बारा अनलाइन अर्डार हरनोब्ला आरोखि दे सिङाव एसे देखायबावनोसै अलप देखबायसो आरो रायजो लोगो नै गथ'फ्राबो जाफैदों आरो सोर दङ र' देखायबावनोसै सुप्रियामोनबो दं माथो जिना सुप्रिया मेनु दंलायो ना मा मोनोलाय मेनुखौ नायनि नै मेनुखौ एसे देखायनो आङो मेनुआ नै मा मोनो मेनुखौ देखायनाय जाबाय एसे नायदो मेनु बियो माथो मा नाम नोंसिना जेसमिन दैमारि नोंना नै मादैया फैदों अपेनिंनि थान्दा लोंबाय दे मा जाहोदों नोंसोरलाय अपेनिंनिलाय लालमहन आरो दे मोजां किटचेनखौ एसे देखायनोसै नामा किटचेनाव ओरैनो हाबनो मोना पारमिसन गैया होमबाबो जागायजेननायखाय नंगौना नै संग्रा खावग्रा नै थिगानो दङ ओरैजाय लामाथिंजाय भिउ जाहरनो हायो आरो नुहुरनो हायो नै लामाथिंजाय बा मस्ला मस्लि ना ঠিক আছে হালদি হ্যান্ড ওয়াশ সুরা তেজপাতা দুনগ্রা দে ঠিক আছে देखायजोबनोसै नै फैहांबायानोसै मोजां जागोन जायखिजाया आसा खालामो जाहाथे बयबो अनसायगोन हटेल बैराथि राजगढ़ हलंगी दे फैदों कास्टमारफोर फैदों जिरायनो हो जागोन दे बेनोसै गोजोननाय थाबाय